খোয়াই হাঙ্কর তুলাসিকক আরতি ব্লক বাই খবজাক পশ্চিম রাজনগর ভিলেজ কমিটি পশ্চিম রাজনগর ত্রিপুরা মথা বসকাংনি বিধানসভা চংবারিও বুবাগ্রাनो कपलाय ख्लायनायनि बागै नगनगो थाङै थानसानि कपि लायखा सुमन्त गामि हाजारी कलनि गामि दै बयरादेबा गामिओ आरो फाय मानजाखा खवाई राजनगर जुनाल बाय चेयरमैन खगेश देबबर्मा राजनगर सब जुनाल चेयरमैन सुभाष देबबर्मा 26 आश्रमबारी ब्लक TWF नि सेक्रेटारि बुखुक मितु रानी देबबर्मा तिप्रा मथा खवाई डिस्ट्रिक्ट पॉलिटिकल मेंबर मलेन देबबर्मा ते तिप्रा मथा TWF YTF ते पश्चिम राजनगर विलेज कमिटी नि चेयरमैन मेंबर रो नरक तिनी बाय जे मोहायके नक नक थांगै बबाग्रानि कक माने फाइले चंमारिओ कपलाय खालामै सालबोसों खा मोहायके बेरलाय माने जों तिनी बाय 6-7 दिन गुरक लायजाक जों सिनि महाराजानि हामजाक मानि मानि कक न पिरनानि बागै जों तिनी अरो जों आजारिपारा सुमन्तपारा तार बयरा बिल जों तिनी काबार खायनानि हिन दङ जों जे थांमानसाक सिनि महाराजानि कक न पिरै जों थालायनानि हिनि तिनी नंखौ लायजाक हामबाय नक तिनी जे अरनि अकामिनि अगरा साखरा मालाय न नं बखार खा भाय माथं जाखा अबो तो जों आसक दिन गुरक गय दं मानि लुकुरक तो साव सिनि बुबाग्रानो जों मलास नायनाय हिनि बुजक लायखा ब्रक बसाव आव नायलायनाय हिनि जों बरकनि रिएक्शन तो जों काहाम न मानु ताक पर्यन्त आसा खायो सिनि बुबाग्रानो जों जिति नाय हिनि बायनि सिनि मुंगे आं 26 आश्रमबारी ब्लक कमिटिनि सेक्रेटारि मितु देबबर्मा तेसिनरो फाइ मानजाखा सिनि 26 आश्रमबारी ब्लक नि मेंबर समीर देबबर्मा तारपरे सिनिरो YTF नि TWF नि तारपरे सिनि खवाई जुनालनि बाय चेयरमैन साथिनि साब जुनालनि चेयरमैन सुभाष जत फाइ मालाय मानजाक जागो न तिनरो बोसोर रंना जाव तिनि जर फेमिना जों तिनिरो 150-200 ओंगै थांगोना हामबाय